बे समाव फोसावनो लादों कोविड-19 नि आपडेट। हादोराव कोविड-19 सन्देरनायनि अनजिमाया थाद'नाय गैयै बांगासिनो दङ। गोदानथार रिपर्टआव केरालायाव बयनिख्रुइबो बांसिन कर'ना केस मोननाय जादों। ओरैहाय दिल्लीयाव कर'ना भाइरासनि सन्देरनायजों सासे 22 बोसोर बैसोनि हिनजावसानि जिउ खहा जायो। सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रि बिफाननि बादिब्ला भारतआव गिख्रंथाव कर'ना जिउसानि केसफोरनि अनजिमाया दिनै फुंसिमाव बांनानै 3,961 जाहैबाय, जेराव दिल्लीयाव 47 गोदान केसफोरजों सानसेयावनो बयनिख्रुइबो बांसिन बांनाय रेबगान्थिनाय जादों। मन्थ्रि बिफाननि खारिनि बादिब्ला थांनाय 24 घन्टायाव 4 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बेयाव तामिलनाडु, महाराष्ट्र, केराला आरो दिल्लीयाव केसआ रोखोमसे। दिल्लीयाव कोविड-19 सन्देरनायाव गोदान थैनायजों थैनायनि गासै अनजिमाया 4 सिम सौहैबाय, जेराव सन्देरजानाय केसफोरनि गासै अनजिमाया 483 जाबाय। आथिखालाव बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाय रायजोआ केराला, जेराव थांनाय माखासे सान सिगां एक्टिभ केसफोरनि अनजिमाया 1,147 निफ्राय बांनानै 1,435 जानानै दङ। बे समाव फोसावनो लादों कोविड-19 नि आपडेट। हादोराव कोविड-19 सन्देरनायनि अनजिमाया थाद'नाय गैयै बांगासिनो दङ। गोदानथार रिपर्टआव केरालायाव बयनिख्रुइबो बांसिन कर'ना केस मोननाय जादों। ओरैहाय दिल्लीयाव कर'ना भाइरासनि सन्देरनायजों सासे 22 बोसोर बैसोनि हिनजावसानि जिउ खहा जायो। सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रि बिफाननि बादिब्ला भारतआव गिख्रंथाव कर'ना जिउसानि केसफोरनि अनजिमाया दिनै फुंसिमाव बांनानै 3,961 जाहैबाय, जेराव दिल्लीयाव 47 गोदान केसफोरजों सानसेयावनो बयनिख्रुइबो बांसिन बांनाय रेबगान्थिनाय जादों। मन्थ्रि बिफाननि खारिनि बादिब्ला थांनाय 24 घन्टायाव 4 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बेयाव तामिलनाडु, महाराष्ट्र, केराला आरो दिल्लीयाव केसआ रोखोमसे। दिल्लीयाव कोविड-19 सन्देरनायाव गोदान थैनायजों थैनायनि गासै अनजिमाया 4 सिम सौहैबाय, जेराव सन्देरजानाय केसफोरनि गासै अनजिमाया 483 जाबाय। आथिखालाव बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाय रायजोआ केराला, जेराव थांनाय माखासे सान सिगां एक्टिभ केसफोरनि अनजिमाया 1,147 निफ्राय बांनानै 1,435 जानानै दङ। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।